हेलौ लोगोफोर नै पार्सेल लांफैदोंमोन आङो मा सफैदों नायलांदो लोगोफोर नोंथांमोनाबो बे पार्सेला किर्तिनिसो आरोना ओमफ्राय नायनोसै मा बुस्थु दङ नोंथांमोनाबो नायदो गथ'आ नै जा एक्साइटेड का जि गोबावनिफ्राय नेनानै दंगासिनोमोन थाब सफैयाखै बेलेगफ्रा थाब थाब सफैयो ओमफ्राय बियो एसे लेट जादों आरो खुलिनोसै नायदो नायनो लुबैनायानो हाला लोगोफोर दा आङो नै पार्सेलखौ खुलिनो लाबाय ओमफ्राय बेवहाय फिसा फिसा मेरला पाइप दङ जायखौ जइन खालामनांगौ ओमफ्राय दा आं बेखौ जइन खालामनोसै ओमफ्राय जेबो लेखाबो एरिबो हरफायाखै बेलेगफ्राव लेखाफोर मोनोमोन ओमफ्राय बेवहाय गैया ओमफ्राय दा आङो हारसिंनो ट्राइ खालामसो बानायनांसिगोन आरो ओमफ्राय नै जोंना किर्तियाबो बिमाजों बिराद हेल्प खालामफाबाय आरोना एक्चुअली लोगोफोर बे पार्सेलानो जाहैबाय गंसे न' आरोना गथ'फोरनि गेलेग्रा न' एकदम बेखौनो बिराद लुबैनानै दंमोन गथ'आ सासे बिब'नाव नुनानै न' खाथियावनो आरोना गामियावनो सासे बिब'नाव नुनानै एकदम जि लुबैबाय थायोमोन ओमफ्राय इसनाव थांबाथाय फैनोनो बायोमोन ओंखायनो अर्डारखौनो खालामनानै होबाय आरोना न'आवनो गेलेबाय थाथोंसै होननानै ओमफ्राय नै न' बानायनायाबो जाबायानो नै ओमफ्राय बेनि प्राइसआ 340 आरोना बांद्राय नङा ओमफ्राय मोजाङानो 5 इयार्ससिम हाबनो हागोन आरो बांद्राय गिदिरबो नङा न'आ फिसासो हाबग्रायाबो फिसासोमोन ओमफ्राय आङो एसे हाबग्राखौबो एसे हासिनानै होबाय लोगोफोर ओमफ्राय जोंना किर्तिया ओरैबायदि खुसि जादों न'खौ फैनाय खोनानानै नङाब्ला बिनि सिगां अर्डार खालामदों होननानै खोनानायनिफ्रायनो सानफ्रामबो सोङोमोन आरो दिनै फैसिगोन नामा मामि न'आ गाबोन फैसिगोन नामा बिदि होननानै सोंबाय थायोमोन आंगायलायबायमोन खोमा गथ'आ सोङैनो आरो बुस्थुआबो जि लेट फैबाय नालाय ओमफ्राय दासो एकदम फैनायखाय बिराद खुसि आरो Happy nggak mak happy habde Kirti Nino 이거 이제 하시는 건 어이 심하시 봤어 모장 나가지 너와 모장 나가지
Wow, malaysia nua. So logoफोर नै किर्तिनि न'आ कमप्लिट जाबाय माबायदि नुखो कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर ओमफ्राय सोरबाफोर जोंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय बिबिबो दंलाय माथो बिबिबो उन्दुबाय ओमफ्राय नै न'खौ मोननायनिफ्रायनो न' सिङावनो थागासिनो आरोना उन्दुलायबावबायसो गावनि फुथुलाबो सोनानै लाबाय गान्दुबो सोनानै लाबाय